जों दिनै सिनि Tipra organization इंगिनाय दिनै आरो जे नक बायजाकमानि कन्ग्रेसारावबो जों नायफैलायखाया ताय आबोनो लगी जों सिनि बुबाग्रा नि on behalf जे मानतै जे सुक्तै अ नक बायजाकनाय रंनो जों किसा Chubachu जों रायलायजावो ताय जों तामले रैमानाय अ सिनि Motha हयते बा organization हयते जों दिनै जे सुखसाक जों बावनो सुबाखा थिनांगो जों जुदि तुमुङो तेबो मान खांखांखाय निचय जों बावनो तेबो सुबानाय जेतु बावनो अनक बायमेनावबो रां किसे मिसेनिया अनेक रां नु बावनि खति इंखा तंमानि नक बायु खांखिथ अनेक खति सुत्रां जों थिनिया Tipra organization हयते आं जरा Chubachu रनाय रंनो बेलाखेना हामबायरुओ अमतिखेना थिनांगोबो जे कुनु आपद बिपदो खालायनाय रंनो सिनि Chubachu रनानि बागै खा गाहामबायखे याफानानि बागै आं जतनन कयजेबो ताय तिनि आं बेलाखेना हामबायरुओ तिनि याफानाय रंनो ताय आबन बागै सिनि अ केन्द्र सराव तिनि जे अनक बायजांनाय Upendra bini nok bono Chubachu ni bagay sini Motha ningai ba organization ningai sini manik Takhuk manik bo kisa Chubachu yafanai bubagra ayo lokthang bubagra ayo lokthang bubagra ayo lokthang bubagra ayo lokthang Tipra Motha ayo lokthang Tipra Motha ayo lokthang Tipra Motha ayo lokthang